भेरगाव जिल्ला बर' सावथुन मुलुग हानजाया सेथि बर' सावथुन मुलुग बान्था राननाय हाबाफारि खुंफुंनो साखाफारा जादों। खुंफुंजानो गोनां बे हाबाफारिनिनो दिनै मोनसे डेम' सं बानायनाय हाबाफारिबो लादों। बर' सावथुन मुलुगा सुंद' सावथुन दिहुननाय आलादा महर मोनदों। आथिखालाव गोबां बर' सावथुन दिहुनगिरिफोरनो बर'नि सुंद' सावथुन दिहुननायखौ जों नुनो मोनसै। बेखौनो नोजोर बोनानै भेरगाव जिल्ला बर' सावथुन मुलुग हानजाया मोनसे गोदान थांखि लादों। भेरगाव जिल्ला बर' सावथुन मुलुग हानजाया देग्लायनिफ्राय जायनो साबसिन बर' सावथुन बानायनो हायो आरो साबसिन सुंद' भिडिअ बानायना दिन्थिनो हायो बिसोरनो बान्था होनो साखाफारा जादों। साखाफारा जानाय बादिनो बोहैथि दाननि फैगौ 23 अक्ट' खालार खालि सेथि खेब बर' सावथुन मुलुग बान्था राननाय हाबाफारि खुंफुंगोन। खुंफुंजानो गोनां बे हाबाफारियावनो बर' सावथुन मोजां मोनग्रा गासै रायजो राजाफोरखौ बाहागो लानो थाखाय खावलायदों भेरगाव जिल्ला बर' सावथुन मुलुग हानजाया। आं इलिसा बर' फैगौ 23 डिसेम्बर खालाराव भेरगाव जिल्ला बिसानि फार्स्ट एवार्ड फेस्टिभेलखौ खुंनो लानाय जादों। स' नोंथांमोन बयखौबो लोब लोब फैनानै बाहागो लाफैनो खावलायहरबाय। भेरगाव डिस्ट्रिक्ट बिसानि फैगौ 23 डिसेम्बराव जोंहा गाजा गोमजा मोनसे जोबोद रंगिना संगिना एवार्ड होनाय प्रग्राम जानो थांगासिनो। बेयाव नोंथांमोन बयखौबो लोब लोब फैनानै बाहागो लाफैनो थाखाय गुरै गंग्लाय खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। खिया बेनो जे जोङो जाहाथे जोंनि गेजेराव मोनसे खोथा जों सावरायलायबाय थानायखौ जों खोनानो मोनो बा नुनो मोनो। जोंनि बर'फोरनि गेजेराव हारिमु सिबियारि बा हारिमुनि खामानि मावग्रा बिथांमोनखौ माने साफा सानैया आगोलाव बुंनो नागिरोमोन जे हारिमु सिबियारि मानसिफ्रा थिग नङा, मोजां नङा, बा हारिमुनि खामानि मावनानै जेबो मुलाम्फा गैया, बरन्स माने धंससो जालाङो। बेफोरबायदि खोथाखौ लानानै अनेक बाथ्रा सावरायलायनाया जोंनि गेजेराव ओंखारोमोन। नाथाय बेफोर दिनै जोंनि गेजेरनिफ्राय एसे जानगारलांबाय आरो बेखौनो दिनै जोङो रायजो राजानि सेराव जोङो दिन्थिनो नागिरदों जे जों हारिमु सिबिनानै जोंनि जाथिखौ बोरै जोङो गोजौआव जों आवगायलांनो हागोन बेखौ जों बिनि गेजेरजों दिन्थिनो नागिरदों। जेरै जोंनि बर'नि बिफा जायखौ जों बड'फा होननानै बुङो उपेन्द्रनाथ ब्रह्म, बिथाङानो बुंलांदोंमोन मोनसे हारिखौ सिनायथि होनांगौब्ला मोनसेजोंल' जों गेरेमसा हारि दानो हाया, बेयावहाय जोंनो माने हारिमुखौबो नांफागोन, हारिमु गैयाब्ला गेरेमसा हारि जानो हाया, बेखौ बिथाङाबो बुंलांदोंमोन। जों बयबो मिथिगौ बियो दिनै जोंनि बर'नि सासे बिफा। दा बे हिसाबैनो जोंबो हारिमुखौ जों माने फोसाबनायनि गेजेरजों बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि माखासे रोंगौथिफोरखौ दिन्थिनो नागिरदों आरो उथिबोनाय जोंनि उन्दै उन्दै जायफ्रा गोदानै ओंखारबोनाय महरगिरिफोर, रोजाबगिरि, मोसागिरि बिथांमोनखौ जों बेहाय स्टेज होनानै जोङो गोजौआव लांनो नाजादों। बादायलायनाय होगोन, बेयाव जुदि देरहायोब्ला जोङो गोजौआव बिथांमोनखौ लांनाय जागोन आरो गोजौआव जुदि लांनानै बिथांमोना बैहाय देरहाहैनो हायोबा, बान्था मोननो हायोबा निस्सय बिसोर गावसोरखौ दाफुंनानै लानो हागोन। जोंनि उद्देश्य आरो जोंनि थांखिया बेनो। आरो जिहेथु जोंनि सावथुन मुलुगाव बेबायदि जुदि साबसिन बान्था होनाय हाबाफारिखौ जुदि लायाब्ला, बेफोर हाबाफारिखौ लायाब्ला एसे गुलाय गुजाय नुनो मोनो। मानो होनना बुङोब्ला जा गोसो बेखौनो खालामनो नागिरो। बेनिखायनो जोंहा मोनसे मिरु आफाद दानाय जाबाय जोंनि बर' सावथुन मुलुगनि गेजेरावनो। दा बेहाय जोङो आरो आलादा आलादायै जिल्लाबो दाजोब्बाय। बेनिखायनो दा जोंनियाव सिजिल फैबाय आरो मोजां मोनसे नेमखान्थिजों जोङो सोलिलांनो थाखाय जों मोनसे स्टेज मोनबाय। बेबायदिनो जों भेरगाव जिल्ला बिसाया देग्लाय फार्स्ट फिल्म एवार्ड फेस्टिभेलखौ जों खुंनो लादों आरो जों आसा फारिदों मोजाङै जों खुंफुंनो हागोन। बिनि गेजेरजों मोनसे फोसावनो नागिरदों आङो जे जोंनि भेरगाव जिल्ला बिसाया जा फार्स्ट फिल्म एवार्ड फेस्टिभेल हाबाफारि लादों, बेवहाय जों मेथाइ खननाय बादायलायनाय हाबाफारिबो लादों। बे मेथाइ खननाय बादायलायनायखौ जोङो फैगौ 16 नभेम्बर एबा 10 डिसेम्बराव खालामनो जोङो थि खालामनाय जादों। जोंहा नायबिजिरगिरि बिथांमोना दङ, बिथांमोना निस्सय माने बै सानखौ थि खालामबाय आरो जाय बिथांमोना बाहागो लानो सानदों बे मेथाइ खननाय बादायलायनायाव 16 डिसेम्बर खालि जोंनि भेरगाव गेस्ट हाउसाव फैनानै जगाजगखौ लाफैनो जों गुरै खावलायबाय। आरो बिनि गेजेरजोंनो आङो जोंनि ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ जोंनि बे फार्स्ट फिल्म एवार्ड फेस्टिभेल जा खुंनो लादों डिसेम्बरनि 23 अक्ट'आव शुक्रबार खालि, बै खालि जाहाथे बयबो लोब लोब फैनानै जोंखौ मददथि होफैयो, हेफाजाब होफैयो, जों बेखौ मिजिंथिबाय। जोङो बे हाबाफारिखौ अब्लानिया मोजाङैनो खुंफुंनो हागोन होनना जोङो मिजिंथिबाय। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 60